फरायसा खौसे आफादजों माने खामानि मावबोबाय दा बे बेलायाव दिनैनि जि थासारि बे थासारिजों नोंथांनि मोनदांथिखौ एसे बुंथ'नानै दुलाराय बर' फरायसा आफादजों आङो जि समाव गिबियैनो इउजि ब्रह्म बिथाङा जेब्ला गिबि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन बे समाव आङो बिथांजों खामानि मावफानो मोनदों नाथायब्ला बै समनि बर' माहारिनि बर' सुबुंफ्रा एबसुजों बा दुलाराय बर' फरायसा आफादजों बिबान मोनथारनांगौ बेबायदि जेबो नांसुवामोन अब्लाबो बर' हारिखौ बर' समाजखौ मोजां फारसे दावगाहोनो थाखाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बयबो खामानि मावोमोन बे समाव आंबो खाफाल गोनांखौनो होननानै बुंनांगोन बिस्वजित दैमारि मानगोनां एक्स एमपि बिस्वजित दैमारि मानगोनां जि दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव जि एजिएस बिथांमोनजों थाफानानै बा बिथांनि लाबोनायावनो आङो खामानि मावनो मोनजेनदोंमोन बे हिसाबै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बै समनि माइबं हाउस जे क'क्राझार बेवहाय आं थानानै बिथांमोनजों जयैनो खौसेयैनो खामानि मावनो मोनदोंमोन बिथांजों 4 बोसोर इउजि ब्रह्म बिथांमोनजों 4 बोसोर खामानि मावनो मोनदों आरो बेनि उनाव आङो जेब्ला रबिराम नार्जारि बिथाङा आफादगिरि जादों बिथाङा आफादगिरि महरै मोनदोंमोन मुसलपुरावहाय बिथांजों आङो एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि हिसाबै खामानि मावनो मोनदों बिथांजोंबो आङो फ्राय 4 बोसोर मानगोनां रबिराम नार्जारि बिथांनि आफादगिरि दैदेननायाव आङो 4 बोसोर खामानि मावनो मोनदों आरो बिनि उनाव फैबाय रोंगोरा नार्जारिया जेब्ला गिबि आफादगिरि जादोंमोन बिथांजोंबो थाफानानै कालचार सेक्रेटारि हिसाबै बिनि उनाव 2 बोसोर अफिस सेक्रेटारि हिसाबै बिथांजों खामानि मावनो मोनदों बिनि उनाव फैबाय प्रमद बर' बिथांजों 2 बोसोर कालचार सेक्रेटारि आरो बिनि उनाव फ्राय 8 बोसोर आङो एडभाइजार बोसोनगिरि हिसाबै दासिमबो आङो बोसोनगिरि हिसाबै खामानि मावनो मोनदों आङो बै समनि खामानि मावनायफोरखौ नुबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बा साफ्रोमबो आफादगिरिनिफ्राय लानानै जायफोर बिबानगिरिफोर मोनदों बिथांमोना डेडिकेटेडलि खामानि मावबोदों आरो बेवहाय आंबो गोजोननाय मोनदों जे इउजि ब्रह्मजों खामानि मावफानो मोननानै आं गोजोननाय मोनदों जे रबिराम नार्जारिजों खामानि मावनो मोननानै आं गोजोननाय मोनदों जे रोंगोरा नार्जारिजों खामानि मावनो मोननानै आं गोजोननाय मोनदों जे प्रमद बर' बिथांजों खामानि मावनो मोननानै दानि जि दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारि बिथांमोनजोंबो थाफानानै आं जिखिनि खामानि मावनो मोनदों बे खामानि मावनो मोननायाव आंहा गोजोननाय दङ आङो फोथायदों जे दुलाराय बर' हारियानो गोजोन खौसेथिनि थाखाय आरो हारिखौ दावगाहोनो थाखाय हारिखौ जौगाहोनो थाखाय हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जिबायदि खामानि मावबोबाय थादों एबसुआ बेवहाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि जि मावनाय बे मावनाय बिहोमाखौ आङो बावनो हानाय नङा आरो दासिमबो जि थांखिसिम जि डेस्टिनेसनसिम मोनफैदों बे मोनफैनाया जाबाय साफ्रोमबो बर' माहारिनि जि दैदेनगिरिफोरनि मावनाय बे मावनायखौ आङो बाख्नायनांगोन आरो बेवहाय आं थाफानानै आंनि जि एसे एनै जि रोंगौथि दङ बेखौ बिहोमा होफानो मोननानै आं गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो आङो सम जेबायदि बर' माहारिजों थाफानानै खामानि मावनांगौ दङ बे मावनांगौखौ आङो एसेब्लाबो आं बिहोमा होनो नाजालांबाय थागोन आरो बर' हारिखौ जेब्लासिम गेरेमसा हारि दानो हाया बे समसिम जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन बे खामानि मावनायफ्राव आं एसेब्लाबो मदद आरो सुजुग सुबिदा मोनोब्ला आङो खामानि मावनायाव थुलुंगा होबाय थागोन बेखिनिखौनो आं बुंबाय गोजोन्थों। दिनै 3 नं दफा बायदियै जे गामि सोसननाय आरो दाननाय आरो समस्ति दाफामफिननाय बे हाबाफारिनि जे मोनसे कमिसन बेनि सोद्रोमा महरै आं बेखौनो दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों फोरमायनो लुबैदों जे कमिसना दाखालि 25 जानुवारिसिमनि गेजेराव आर'जलाइ जायफोर गामिया हाबगोन ओंखारगोन बेनि थाखाय आर'जलाइ आजावनाय जादों आरो बेयाव सिमायाव नांजाबनाय बायजोनि आरो इसिंनि लोगोसेयैनो ओरैहाय गोदानै बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्ला दिनैहाय बे गहपुर तामहिनबा शिमलगुरिसिम जे सोसननायनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि थाखाय आर'जलाइ आजावनाया जोब्बाय आथिखालाव कमिसना बे आर'जलाइफोरखौ सर्टिं खालामबाय थादों बबे जिल्लानि बबे साब डिभिजन बबे सार्कोलनि सिङाव
बे गामिफ्रा दङ बेखौ जोङो सर्टिं खालामबाय थादों दा बिनि उनाव जोङो नेक्स्ट फैगौ फेब्रुवारि दाननि 6 अक्ट'आव कमिसननि मोनसे मेल जागोन मिटिं जागोन दा बेयाव जोङो नेक्स्टआव जों बोरैहाय आवगायलांनो हाबाफारिखौ बोरै लांनो बिनि थाखाय बेयाव सावरायनाय जागोन बेखायनो आङो जोबोद आसाबादि जे दिनै कमिसननो जि खामानिखौ होनाय जादों बे खामानिया रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदिनो बियो निस्सय हयथ' जाफुंगोन दिनैहाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि दिनै नैबे जे जायगायाव जोङो कनफारेन्सखौ खुंबाय थादों एबसुनि 53थि बोसोरसालि जथुम्मा बे ओनसोल थामहिनबा बेखौ एसे बारनानै आरोबाव सिमलगुरि बे ओनसोला हाबनायनि जे बाथ्रा दा दिनै रायजो राजाफ्रा उथु जुगै नेबाय थादों जाहाथे बिथांमोननि साननाय लुबैनाय हास्थायनाया जाफुंथों मानोना नैबे गहपुर ओनसोलावनो थांनाय 1989 मायथाइयाव 534सा बर' सुबुंफ्रा बेयाव इनायै दानथारजानाय मोनसे गोसोम मोनसे जारिमिन दङ 1983 मायथाइयावबो बे ओनसोलाव बेबायदिनो मोनसे खास्रि बिस्रि मोनसे जाथाय जानानै थांदों दा बेनिखायनो नैबे ओनसोलनि साफ्रोम रायजो राजाफोरा बे गोहोपुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै उथु जुगै नेनानै दं थ' आङो सानो दिनै कमिसननि सासे सोद्रोमा महरै आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि सासे मावथि महरै जोंहा जिथु बड'फाया होलांनाय मोनसे सिमां बे सिमाङा जाहाथे जाफुंथों आरो बिथांनि सिमां बायदियै जेरै गेरेमसा बर' माहारि दानाय गेरेमसा बर' माहारि जानांगौ जायोब्ला मोनसे रैखाथि गोनां हा दब्लाय नांगौ बे हा दब्लाया जाहाथे जाफुंसारो आं बेखौनो हास्थायदों दिनै भारत सरकारा जोबोद पजिटिभ आसाम सरकारा जोबोद पजिटिभ एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे बिथांमोनहा मावफुंगोन होननानै बुंदों आरो बिदिब्ला दिनै गहपुरनि जे आसा मिजिं सनितपुर जिल्लानि जे आसा मिजिं बियो निस्सय ओरैनो थांगारनाय नङा आं बेखिनिखौनो बुंनो लुबैदों मायथाइयाव जि माने गोसोम थासारि बुंबाय बे गोसोम जोमनाय दा बे समाव माखासे मुंख्लंफोरनि जि माने अनसुंथाइनि होनाय खोथा बिथांमोना खिन्थु दिनैसिम जेबो मोननो हायाखै दा बे बेलायाव माबायदि राहा लादों दुलाराय बर' फरायसाफोरा दा बेखिनियाव नोंथांमोननो फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनगोन जे बिटिआर सुक्तिनि मोनसे दफा दङ जाय दफायाव रोखायै लिरनाय दंखायो जे जायफोरा माने थांनाय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जादों बे बिथांमोननि न'खरनि मानसिफोरनो नेक्स्ट अफ किननो राङारि मदद होनायनि जे बाथ्रा आरो बेखौ दिनैहाय बिटिआर सरकार जाफैबाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै बे सरकारा दाखालि माने 24 अक्ट'आव जेला बिटिआरनि बोसोरसे फरायनाय बोसोरिखा जे पार्बन माने एकर्ड डे बिनि सिरियेल मोनसे प्रग्राम खालामदोंमोन बेयाव क'क्राझाराव बेखौ स्टार्ट खालामदों आरो बेबायदियैनो नै दाखालि 27 अक्ट'आव बिटिआरनि जे एकर्ड डे उदालगुरियाव जे खुंनाय जाबाय आम्बागावआव बेयावबो बिनिनो सानैसोनो बेबायदि अनसुंथाइखौ बेयाव राननाय जादों दा बेनिखायनो दिनैहाय बिटिआर सरकारा बा थामहिनबा आसाम सरकारा भारत सरकारा सुक्तिनि दफा बायदि सुक्तिनि स्पिरिट बायदियै बिथांमोनहा जिथु लेटार एन्ड स्पिरिट सुक्तिखौ मावफुंगोन होननानै बुंदों आरो बेबायदिनो बे जागायबाय निस्सय नैबे गहपुर ओनसोलनि जायफोर मुंख्लं दङ मुंख्लं न'खरनि जायफ्रा थांनाय गोलाव सम बिथांमोनहा माने दुखुजों मोदैजों बिथांमोनहा सम बारग'होनांबाय दा बेनिखायनो गिदिरथार मोनसे हयथ' मदद नङा बियो अब्लाबो सरकारा मोनसे आसनि दं जिहेतु आरो बे एकर्डआवबो लिरनाय थाखाबाय जिहेतु बेबायदियै गहपुर ओनसोलनि मुंख्लं बिथांमोननि न'खरनिफ्राबो हयथ' निस्सय सरकारनि मोनसे बे लिरनाय सरकारनि मोनसे नोजोर सरकारनि मोनसे अनसुंथाइ बिनिफ्राय मालाबाबो गोजान जानाय नङा बेखिनिखौनो आं